बेफोरखौ नुयोबा गोदोनि जों जाबोनांनायखौसो गोसोखांलाय लाङोला फाग्लासो। गोदो जों बेफोरखौनो रुनानै जाबोनांदों। होमबाय लोगोफोर, नै दिनै आं मोनसे ब्लग बानायनो नागिरदों लोगोफोर, मोनसे भिडिअ'। बेनो जाहैबाय नै बेखौ मा होनो थाफुं ना थास्ला होनो लोगोफोर। गोदो जों उन्दैयाव ओंखाम गैयाबा बेफोरखौनो रुनानै जाबोनांदोंमोन जों लोगोफोर। बेखौथ' जोंनि बर'आ बांसिनानो फ्राय बांसिनानो जाया खोमा, सोरबा साफा सानैया जानो हागौ। बिनि बेदरा नै ओरै दुलुर दुलुर लोगोफोर, बे जाजाला। लावथि हरजेनबा जाजायो, नैबायदि गोरलै हरजेननायाव गिदिर गिदिरखौ नायनानै जावख'नानै जायोमोन जोङो गोदो लोगोफोर। बिनि जानायनि फरमुलाया ना, जावनानै लायदो, रुदो, रुनानै जेखाइ दंबा जेखाइयाव जाम्फैयाव सोमना दोनहैदो, नङाबा मुस्रि दंबा मुस्रियाव खाथुमनानै दोनहैदो। बिदि खालामनानै जायोमोन जोङो गोदो। ओंखाम गैयामोन ना बिमा बिफानि आमोलाव लोगोफोर। बेफोरखौनो रुनानै एवनानै जायोमोन जोङो। ओरैबायदि खस्थ' खालामनानै जाबोनांबाय लोगोफोर। नैबेखौ थास्ला, जों थास्ला होनो, ओमफ्राय सोरबा सोरबा थाफुंबो होनो। दिबावलु बेदर बायदि लावदुम लावदुम। हादो गोबा गोबानो, रुदो, रुनानै हरसे जाम्फैयाव दैयाव सोमनानै दोनहैदो। दोनहैखांनानै उनाव फुङाव बोखांनानै लायदो, थावजों एवनानै जादो आरोखि। जों बिदि खस्थ' खालामनानै जाबोबाय आरोखि लोगोफोर बिमा बिफानि आमोलाव। नैबेलाय नैबेबायदि गिदिर गिदिर बेबायदि मद' मद'आनो लावदुम लावदुम ओंखारो गिदिर गिदिरनो। जोंनि बर'आथ' फ्राय बांसिनानो जाया खोमा लोगोफोर, खिन्थु आदिबासि बिथांमोना जायो आरोखि। जोंबो मिथियामोन। आदिबासि बिथांमोननि खाथियाव संसार जानाय हिसाबै बिमा बिफाया आदिबासिफोरनिफ्राय सोलोंनानै जाबाय आरो। गोथाङै खिन्थु जाजाया लोगोफोर, रुगारनानै गारनानै एकदम दैयाव हरसे थाला सोमनानै दोनहैनांगौ, नङाबा बिराद बिस दं, बिराद गोखा लोगोफोर। बेबायदि खालामनानै जाबोनांबाय लोगोफोरजों गोदो। ओरैबायदि खस्थ'आव जाबोनानै दा बिसिमाव जाफैबाय आरो। दाबोथ' गैखाया जोंनि आमोलावबो। दाबो मालाय मा दङ, बाङा सिङा बोनानैसो सानफा बोथिफा रोगानानै जानांगौ माथो लोगोफोर। बेबायदि खस्थ' खालामनानै जाबोबाबो माथो बेबायदियावनो जोङो ना लेखायानो, ना फरायानो, ना स्कुलानो जाबोबाय। आरो दाबो नै जोंनि आमोलावबो बेबायदिनो जाफैबावबाय। नैबायदि गिदिर गिदिरानो मद' मद' गिदिर गिदिर जायो लोगोफोर। बिराद मोजां जानो। थाव होस्रोदो एसे, थाव एसे होनानै एवनानै जादो। दा आं दा थानाय खाथियावथ' बे बिफाङा गैया नालाय, बेखायनो जानो मोनला। बेबायदिखौनो जायो नै लावथुब लावथुब। बे बिफाङा गोरलै मोनबा बे जाजाबायमोन आरो। बेखौ आराम लेबदो, गोबा गोबा हादो, बेलासियाव रुदो, हरसे सोमनानै दोनहैदो मुस्रियाव खानानै, अखानायै फुङाव बोखांनानै थावजों एसे होदो, बानलु एसे होदो, संख्रि होदो, आराम एवनानै जादो। बेबायदिनो नै बेलाय। ओमफ्राय बिलाइआ नै बिलाइ नै बिलाइ थास्लाबो होनो, थाफुंबो होनो, बेनो आरोखि। बेबायदिखौ सिन्थाय जानानै देरबोनांबायलै लोगोफोर आङो गोदो। बेखौनो फुङाव जाबाय, ओमफ्राय मोनायाव खुरैसे ओंखाम जाबाय। बिदिजोंनो थांनानै थाबोबाय आरो। दानि मानसिफ्राथ' बिदि रसा नांला। एखमबा थालिर जाहुआ रुनानै जाबाय, सानसे थानांबाय। बेबो निसा नाङा, मोजाङै रुनानै सोमनानै जाबा, एवनानै जाबा। बेबायदि जाबोनांबाय लोगोफोर। आरो दासिमबो आंनि आमोलावबो बिदिनो। बिमा बिफानिफ्रायनो एसेबो गुदि रोदा मोनबोखायाबा बेबायदिनो जायो लोगोफोर, फिरि फिरिनो। गोदोसो बिराद नागिरनानै रुनानै जावोमोन जों, जावनानै लायनानै जाफैयोमोन।
दानि मानसिफ्राथ' जाला बेखौ मा फाग्ला जानोसै बेखौलायसो होनसिगोन। गोदो जोङो थालावथि नागिरनानै जायोमोन, हाग्रानि थालावथि, हाग्रानि थाजेब्रा नागिरनानै जावनानै फाननानैबो जायोमोन। बेबायदि अनेक खस्थ' खालामनानै जाबोबाय आरोखि जों। नोगोद दङमोन नै बाहाय बेबायदिनो गोरलैया बेलायनि लोगोफोर गोरलैया माबायदि जोंनि बे था गायग्रा बायदि नुयो, थागान्दा बिफां बायदि बिराद खस्थ' खालामनानै जाबोबायलै गोदो जोङो। खिन्थु दासिमबो गैया, मानसियानो रोङा। बिराद दङनो बेखौ नुनायखाय गोसोखांदां लोगोफोर। बेखौ नुनायखायनो फिसा कन्टेन्ट बानायनो होननानै बानायदां। बाङासिङा लायनांगौ ओरैहाय गारिबो हाबजाया नै बेलाय दैसो, बेजों बोरै गारि हाबजानो गिदिंनांगौसो। बिराद दङनो बेनो गोजा, बेवबो नै बेनो गोजा नै। ओमफ्राय नै दैसो, दै दङ हनै बोरै बारजानो। उफाय गैला हौरैसो गिदिंलांनांसिगोन लोगोफोर। दैया बे दै नङामोनबा बेजों सर्टकाट जाबायमोन खाथिनो लोगोफोर। दैयासो मोजां थान्दा निजोमनो। बेवहाय लांफैबाय। दा बे बाङासिङा लायनो थांनायाव नुनाय हिसाबै बे थाखौ नुनानै गोसोखांदां लोगोफोर। गोदो जोङो बिमा बिफानि आमोलाव जानांनायखौ। खाख्ला होनो, सोरबाया थाफुंबो होनो, बिदि आरोखि। आरो नै बेखौबो जायोमोन जों गोदो, थिंखु बेरगाव ना मा होनो, बेखौबो जानांगौमोन, बेखौबो जायोमोन जों गोदो। बिदिनो दैज्लां बोथोर सफैबा दैयाव ना बोननो थांबाय, खानस्रि मोनामलायनाय ना बोनखांनानै बेखौनो जाबाय, थिंखु बेरगाव ना मा होनो बेखौ। दानि मानसिया मोनला, गोजानथार एकदम ओरैसो गिदिंलांनांसिगोन लोगोफोर दाना। जारलालै अबेबा जायगायाव दाबो गारियानो हाबजाथारा। ना लामा दं ना मा दं, बेफोरबायदियावखि आंनि गारिया ओंखारनो हायो। गोजौ गाहाय खुख्ल' खुख्ला। 5 मिनिट जायगाखौ आधा घन्टा बानायना लानांसिगोन नै लोगोफोर। नायलाय बिदियावसो गारि ओंखारजायो नै। ओरै थांनो मोनबालाय खाथिथारमोन नै, दै बारबानो मोनबायमोन। खिन्थु ओरै जाला, थांजाला। भिडिअखौ नायलांदो लोगोफोर जोबजासे। दिनैनि ब्लगआ बेखिनियावनो लोगोफोर। आं बे थाफुंखौ नुनानै गोदो जों जानांबोनाय, बिमा बिफानि आमोलाव खस्थ' खालामबोनांनायखाय गोसोखांनानै मोननैसो फिसा कन्टेन्ट जाबाबो बानायबाय लोगोफोर। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। बेखिनियानोसै, बाय।